हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 5 बोसोर सरकार सालायनाय थामहिनबा बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि खुंथायनि समाव 5 बोसोर साख्रि आवलाफोरनो सेलारि एबा बेथन होयैनि अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों थांनाय 5 बोसोराव जाय बिथांमोना एबा हाग्रामा महिलारि बिथाङा होलांनाय जा फिक्स पे साख्रि एबा साख्रि मावग्रा सोद्रोमाफोरनो थाइसेबो बेथन होआखै आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों प्रमद बर'नि बे 5 बोसोर सरकार सालायनायनि सायाव आरो बे 5 बोसोर सरकार सालायनाय एबा 5 बोसोराव बेथन होयै साख्रि आवलाफोरनो एबा फिक्स पेआव साख्रि मावनाय जा हाग्रामा महिलारि बिथाङा होलांनाय फिक्स पे साख्रि आवलाफोरनो जा 5 बोसोर प्रमद बर'आ बेथन होआखै होनना बुंदों बैफोर साख्रि आवलाफोरनो हाग्रामा महिलारि बिथाङा 2.5 बोसोरनि खनसेयैनो बेथन होनायनि थाखाय थांखि लादों हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि प्रमद बर'नि आमोलाव थामहिनबा प्रमद बर'नि 5 बोसोर आमोलाव हाग्रामा महिलारि बिथाङा होलांनाय जा फिक्स पे साख्रि आवलाफोरनो थाइसेबो एबा दान मोनसेनिबो सेलारि होआसै होननानै बे समाव अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथाङा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथां थामहिनबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुङोदि एबा खोथा होयोदि जाय बिथांमोना एबा हाग्रामा महिलारि बिथाङा होलांनाय फिक्स पेआव साख्रि मावनाय सोद्रोमाफोरनो 5 बोसोरनिफ्राय एबा 5 बोसोरनि बेथननि गेजेराव 2.5 बोसोरनि बेथनखौ आबुङै होनाय जासिगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा 5 বছর আমি যেতিয়া নাকি সরকার চলাইছিল এই সময়ত আমি বহুত এমপ্লয়ি আমি ফিক্স পে হিসাবে আমি এপয়েন্টমেন্ট দি পেলাই গৈছিল ইহঁতে 5 বছৰ একো সেলাৰি পোৱা নাই এতিয়া আমি ডিসিশন লৈছো যে অতি সোনকালে যিমান পাৰে আমি ইমিডিয়েটলি 2.5 বছৰৰ কাৰণে ইহঁতৰ সেলাৰিটো আমি দিম ফিক্স পে যিসকল এমপ্লয়ি আছিল 5 বছৰ মানে সেলাৰি দিয়া নাছিলে ইহঁতক আমি 2.5 বছৰ ইমিডিয়েটলি আমি এই সেলাৰিটো দিব কাৰণে ব্যৱস্থা কৰিম আৰু মেজৰ আছে আমাৰ আৰু এটো গ্যাৰান্টিৰ কথা কৈছে যেনবা 100 crore ইয়াং ল'ৰা ছোৱালীসকলৰ কাৰণে যিটো ব্যৱস্থা ল'ব এটো আমি অলৰেডি ডিচিশন এইবিলাক গ্যাৰান্টি সব এসএটিস আমাৰ ডিসিশন আছে 5 বছৰ আমি যেতিয়া নাকি সরকার চলাইছিল এই সময়ত আমি বহুত এমপ্লয়ি আমি ফিক্স পে হিসাবে আমি এপয়েন্টমেন্ট দি পেলাই গৈছিল ইহঁতে 5 বছৰ একো সেলাৰি পোৱা নাই এতিয়া আমি ডিসিশন লৈছো যে অতি সোনকালে যিমান পাৰে আমি ইমিডিয়েটলি 2.5 বছৰৰ কাৰণে ইহঁতৰ সেলাৰিটো আমি দিম ফিক্স পে যিসকল এমপ্লয়ি আছিল 5 বছৰ মানে সেলাৰি দিয়া নাছিলে ইহঁতক আমি 2.5 বছৰ ইমিডিয়েটলি আমি এই সেলাৰিটো দিব কাৰণে ব্যৱস্থা কৰিম